सोरजों साफा सानै बुरबकनि थाखायनो गासिबो बुरबक बानायनो सानदों नामा नोंसोरो हा बेफोरबायदि भिडिअखौ मानो बार बार मानो लाबोबाय थादो बेफोरबायदि भिडिअखौ जोङो नायनो गोसो गैया ससियेल मिडियायाव बेफोरबायदि भिडिअखौ होनो नाङा रिल भिडिअ बानायदों मोजां भिडिअ कन्टेन्ट बानाय हा रिल भिडिअ बानायदों मोजां कन्टेन्ट बानायदो बेफोरबायदि माने बाग्रायलायनाय माबा जिनाहारि खालामनाय जुनादनि आखु बायदि बायदि भिडिअफोरखौ माने लेथ्रा भिडिअखौ मानो ससियेल मिडियायाव होबाय थादो बेफोर भिडिअखौ नायनानै मा नटिफिकेट मोनदों मा गियान मोनदों हा आं बेखौनो बुङो जे बेफोरबायदि भिडिअखौ बानायना मा गियान मोनदों बेफोरनि भिउखौ मानो लुबैदो नोंनि मोखांनि फेसखौ मानो होदो बेयाव उन्दै उन्दै गथ' गाज्रि जोलै उन्दै गथ'फोरखौबो माथो सब गाज्रि खालामजोबो नोंनो ससियेल मिडियायाव बिदि ओंखारदोंबा बै गथ'आ मा जागोन बिफायानो बिदि खालामनोबा बै गथ'आ मा जागोन नोंसो सानैदो सेक्सनि भिडिअ बानायदो सेक्सनि भिडिअ बानायदो गथ'आ स्कुलाव थांखांनानै सेक्सनि भिडिअ बानायदो नोंनि गथ'आबो नोंनि फेसबुकखौ सानसेयाव खुलिना नायगोन नाय नोंनि प्रफाइलाव गासैबो भिडिअ थाजोबो होमबा मा जागोन आइया मा भिडिअ बानायदो ना कुकिं रिलेटेड भिडिअ बानायदो ना मादो ना आइया मोसानाय भिडिअ बानायदो ना मादो बेफोर गथ'आ डिटेललि बेफोर भिडिअखौ नुजोबलांगोन आरो आंनि बुंनाया गोरोन्थि जायोब्ला निमाहा होबानो जाबाय आं गासैनोबो निमाहा बिबाय थायो लोगोफोर आं बेफोरखौनो बुंनो सानोखि बेले बेजे भिडिअफोरखौ बानायनाङा मोजां कन्टेन्टफोर बानाय सोरबा मैगं थाइगं गायनायनि भिडिअ बानायनो हायो ओंखाम संनाय कुकिं रिलेटेडबो बानायनो हायो जानाय बादायलायनाय भिडिअ बानायनो हायो मिमि संनानै जानानै बादायलायनाय बानायनो हायो हा बिदि बादायलायनायफोर भिडिअ बानायनो हायो बिराद कन्टेन्ट दङ दे सोरबा न' लिरनायफोर भिडिअ बानायनो हायो भिडिअआ मानसिनि कन्टेन्टआ जोबनो थाङा जोङो मालायनि कन्टेन्टखौ बोखांनानै भिडिअ बानायो होननानै जोंखौ नोंसोर साननो हागौ जों बेफोरखौ माने सुस्रांनो सम जादों होननासो भिडिअ बानायनाय जादों आरो बिमा बिफा जानानै बेफोरबायदि भिडिअखौ सेक्स भिडिअ बानायोब्ला बिराद आनलिगेल जागोन आरो बै गथ'खौबो माने उन्दैयावनो बाबाया नायखो बाग्रायदों आरो नै नुबाय दा मा भिडिअ बियो बारानिफ्राय बारासो माने जालांगासिनो दं आरो दै लोगोफोर बारानिफ्राय बारासो जालांगासिनो दं आरो ना बेफोरबायदि भिडिअ बानायनो गारनांगौ बिदि भिडिअ बानायोब्ला समाजनि थाखाय एकदम नायजाथाव बाथ्रा नङा आरो नों गाज्रि कमेन्टबो मोनगोन गाज्रि कुइसनबो मोनगोन आरो ना लोगोफोर नों कमेन्टबो रिप्लाय होनो हानाय नङा आरो नायग्राफ्रा कमेन्टखौ थिगखौनो होदो खिन्थु नों जेबो खालामनो हानाय नङा ओरैबायदि जायो आरो माने खोन्थाया लोगोफोर बेनिखायनो भिडिअखौ आंनि भिडिअखौ शेयार खालामाबा आं जेबो साना बेफोर भिडिअखौ माने नायनो गोसोआनो गैखाया माने आङो फेसबुकखौ अन खालामना स्क्रल खालामबानो नुयो आरो भिडिअखौ आजिखालिनि दिनाव दाखालि बावै लंथं जुगनि फैलाला भिडिअआ जोबना थांखांनानै दा साननैसो आगोमा बिफा बैसोनिफोरानो नै बे भिडिअखौ नायना लाबानो जाबाय नैबे दा बिफा बैसोनिफोरानो गथ' गोनांफोरानो बिदि सेक्सनि भिडिअ बानायनो आजिखालि ओंखारफिननोसो नागिरलायबाय आरो गाज्रि भिडिअफोरखौ जाखांना थानाय भिडिअफोरखौ बुरखांनानै गारफिनना होनाय ससियेल मिडियायाव लासिंसिं खालामफिननायफोरखौ जोंनि बर' समाजाव बिराद नुनो मोनबाय दं जायबायदि मानसिया भाइरेल जाखांबाय सानस' हायैयाव बुजिस' हायै मानसिनि मेलेमसो नालाय भाइरेल जाखांनाय भिडिअखौ बुरखांफिननानै गारफिननो नाङा बिराद आनलिगेल जायो मानो होनोब्ला बै गोरोन्थि मावखांनाय मानसियाबो सुद्रायफिननानै मोजाङै न'खर जाफिननाय समाव बै भिडिअआ ओंखारफिनोब्ला जाखांनाय काहिनिखौ बुरखांफिननाय जायो आरो बेनिखायनो बेफोर भिडिअ बानायनायखौ गारनांगौ जायबायदिया गावनि मबाइलाव सोरबा शेयार खालामनानै फैदोंबाबो माने बेखौ स्किप खालामनांगौ आरो दै लोगोफोरनिफ्रायनो माने माबानायखौ समजाय बुजायसो मानसिनि मेलेमासो जेनेबा हायो नालाय बेफोरखौ जोंथ' जुनार आखुनि मानसि नङा बुंनो हानाय बुस्थुखौ बुंनो हायो गाज्रि बुस्थुखौ मिथियो बैयाव थांबा मा जागोन बेखौ जों बिदि भिडिअ खालामबा मा जागोन बिनि माने फिननायखौ सब मोनफिनजोबो आरो आजिखालि मबाइलजोंनो मावजोबनो हायो गाज्रि भिडिअ होदोंबा गाज्रि कमेन्ट होना हरनो हागोन मोजां भिडिअ होदोंबा नों मोजां कमेन्ट मोनगोन मोजां भिडिअ बानायदोंबा नोंखौ लाइक खालामगोन बेफोरबायदि गासैखौबो अपसनखौ मबाइलाव होखाजोबो आरो नों गाज्रि भिडिअ होयोब्ला नों गाज्रि फिननायखौ मोनखागोन आरो दै लोगोफोर आं बेखौनो बुङो आरो ना गाज्रि बेफोरबायदि भिडिअ बानायनायखौ गार बेफोरबायदि भिडिअखौ सादा सिदा बानायदो आं डाइरेक्ट मिथियो बे भिडिअखौ माने गथ'फोरा स्कुलाव थांखांनानै गावसोरनि न' सिङाव बानायनाय जायो आरो भिडिअखौ डाइरेक्ट बुंखायो आङो गथ'फोराबो नुगोन आरो बे एडिटिं खालामनायाव बेनि गावनि काइन बासाव खालामनाय इनसेटआव बानायो ना केपसनाव बानायो ना VN आव बानायो बे भिडिअफोराव थाजोबगोन आरो गथ'फ्रा आजिखालि गथ'फोरा रोङि खोन्थानो गैला बापनि सायाव बापसो जालांबाय नैबे 5G जुगाव गथ'फ्रा गोदान आपडेट फैयोबा गोदान आपडेट होफिनगोन लोगोफोर माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होगोन गाव मिजिंथिबाय निजिनि बर' हारिनि फिसा होननानै जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानोखि जोंनि एक्स NDB सार रन्जन दैमारिमोनजों जेलाव सोद्रोमा थानायफ्रा गासैबो उदां जागोनखौ आं मिजिंथिनानै दं लोगोफोर
आंनि दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर जै बर' हारिनि।